बर'फोरनि रायजोआव जेराव जा सिक्स सिडुल बिटिसि जा दङ जोंनि रायजोआवनो बाहेरा मानसिफ्रा फैनानै जोंखौ एथ' गोरलै अयथासार खालामनो हायो जोंनि आइजोफोरखौ लानानै खारनो हायो जोंनि आइजोफोरखौ हाबा लाहैनो हायो जिनाहारि खालामनो हायो आसरित साननो गोनां जाबाय ইয়াৰ পিছত আমি ভাবিছোঁ কোৰিয়ান লেংগুৱেজ আৰু চাইনিজ লেংগুৱেজ दिनैनि दिनावहाय जोंनि बर' समाजनि गेजेरावहाय मा जानो थांगासिनो दङ जोबनायसिम मा जाहैगोन सानफ्रोमबो मोनसे नङा मोनसे दावराव दावसि एखनब्ला बुथारजानाय एखनब्ला मोजां मोनफ्लानानै जिनाहारि खालामजानाय एखनब्ला लाना खारजानाय खायसे बर' सिख्लाफोर लोगोसेनो हाबा जाखानाय आइजोफोराबो गोबां दुखुनांथाव गोबां सोमोनांथाव दावराव देख्रेब नार्जारि सार गोख्रों रावजोंहाय बिबुंथि गोबां खोथाखौ लानानै बेराफारसेथिं बिटिसिनि चिफ मंगना हाग्रामा महिलारि सार रिभिउ मिटिं जिरायखांनायनि उनाव मा फोरमायखो सानथामसोनि गेजेराव चिरां जिल्लायाव सासे क्लास 10आव फरायनाय बर' आइजोखौ साथाम माने बांगाल गुन्दाफ्रा थगाय थसि खालामनानै बेखौ माने फुस्लायनानै बा सिगिस' खालामनानै जे बलात्कार खालामबाय दलबद्धहाय बलात्कार खालामबाय जों बेखौ गोख्रों रावजों बड'लेण्ड जनाति सुरक्षा मन्च आरो ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन माने निन्दा खालामो मुगैयो आरो साबधान मानि होयो हुसियार होयो आरो लोगोसे जों जिल्ला प्रशासनखौ जों खावलायो जाहाथे बे गुन्दाफोरखौ जाहाथे गोख्रोङै साजा होयो माने एक्जेम्पलारि पानिशमेन्ट जाहाथे होयो जों बेखौ खावलायो दा जा घटना जाबाय थांनाय सानब्रैसोनि गेजेराव बे घटनाया आसलथे जुलाइ मासनि 20 तारिखनि गेजेराव जानाय बियो जुलाइ मासनि 20 तारिखनि गेजेराव बे साथाम बांगाला बे बर' आइजोखौ माने न'निफ्राय थगायनानै लांदों लांनानै बिसोरखौ माने दस्रा जायगायाव लांदों दस्रा जायगायाव लांनानै जाहोलोङो खालामदों उनाव दलबद्धहाय बलात्कार खालामदों बलात्कार खालामनानै न'आव दोनफैदों दा बे घटनाखौ रावबो जेबो मिथियाखैमोन बिराद गोबाव जाबाय नै बिसोर आरोबाव बिसोर सिकित्सा खालामनानै मोनसे भिडिअ भाइरेल खालामदों बे भिडिअ भाइरेल खालामनायनि गेजेरजोंसो बिसोर दा हमफिनदों माने बांगालफ्रानो गाज्रि खामानि मावनानै आरो बिसोर आरोबाव भिडिअ भाइरेल खालामदों दा बे भिडिअनि गेजेरजोंसो मोनदों दा हमनानै दा साथामखौबो माने दा जेलाव जोब्बाय दा जों धन्यबाद होयो चिरांनि एसपिआ खोब प्रम्प्ट एक्सन लादों जों धन्यबाद होयो आरो मोनसे काउन्टार जानायाव सासे आथिंजों गावफायजाबाय होननाय जों खोनादों बेनि गेजेराव सासे बोराय हाबा जाखानाय बांगालबो दङ साथामनि गेजेराव हाबा जाखानाय दा बेबो दङ दा बेनो जे बिसोर जे जोंनि माने बर' आइजोफोरखौ एथ' गोरलै मोनबाय जे फुस्लाय फुस्लि खालामनो थगाय थसि खालामनाय सिगिस' खालामनानै बिदिनो गाज्रि खालामनाय बे माने जाथाया जोंनि बिटिसिआव जाबाय थाबाय कन्टिनिउ जागासिनो दं आरोखि दानिल' नङा बि गोबाव समनिफ्राय जागासिनो दं दा दाखालि नै आरोबाव साननैसोनि सिगां बे केलकाटायाव आरो सासे माने बांगाल मानसिनो बे क'क्राझार खाथिनि बर' आइजोखौ आरोबाव माने लानानै थांनानै धोरोम मन्दिर खालामबाय इस्लाम माइस खालामना होबाय खालामनानै दा बेखौ माने नागिरनानै खबर मोनबाय दा केलकाटायाव बेखौ हमनानै लाबोबाय केलकाटानिफ्राय दा माने बे जेलाव दं दा बेबायदि आरोखि दा जिनिसा माने जोंनि आइजोफोरखौ जे एथ' गोरलै जे बिसोर मोनबाय जेराव मेरावनो बिसोरो माने गोसो थोलायफ्लानाय लाभ जिहाद खालामफ्लानाय ओमफ्राय बिदिनो फुस्लाय फुस्लि खालामनानै बिसोरो माने गाज्रि खालामनाय बलात्कार खालामनाय बेथ' माने गिख्रंथाव जाथाय बे जाथायनि थाखाय जों दिनै साबधान जानांगौ जोंनि बर' समाजा साबधान जानांगौ बर'नि आफादफ्रा साबधान जानांगौ दिनै मानो बिदि जानबाय जों जावलायलाय मानो बिदि एथ' गोरलै मोनखो जोंनि बर' आइजोफोरलाय दा बे जोंनि थाखाय खोब माने साबधान जानांगौ बाथ्रा दं दा दिनै जोंनि बर' समाजा बर' जाथिया बर' आइजोफोरखौ लानानै मोनसे आब्रु गोनां समाज दायो बर' आइजोफ्रानो आब्रु गोनां समाज दायो बिसोरनि दारै जोंहा समाजा आब्रु जायो आब्रुथिया थायो दा बर' आइजोफ्रा जुदि जों बिदिनो आवसाव जुदि जायोब्ला मालायजों माने जिनाहारि खालामजालाबायनाय सोरजोंबा लांजालाबायनाय सोरजोंबा लांखारजानाय सोरजोंबा हाबा जाहैनाय बेनिफ्राय बे समाजा आब्रु गैयै जागोन गाज्रि जागोन बेनिखायनो जोंनि आफादफ्रा सांग्रां जानांगौ जाहाथे बिदि जानो मोना जों गोदो जोंनि समाव जों जेब्ला माने हाइ स्कुलाव फरायो कलेजाव फरायो बे समाव खुनु माने गुबुन जाथिया बर' आइजोजों बर' हिन्जावफोरजों रायज्लायनो साहसआनो गैयामोन गियोमोन बेबायदि परिबेस बै समाव दंमोन बर' आफादफ्रा बिदि परिबेस लाखियोमोन गियोमोन बिरादनो दिनै मानो गिजालाया जोंनालाय मानो जोंनि आइजोफ्राबो मानो जोंनि आइजोफोरखौ मानो गोसोबादि रायज्लाय मोनो गोसोबादि माने जंखायलाय
फुरथि खालामनाय मानो बिदि खालामदों जोंनि आफादफ्रा बे दुरबलथा दङ जोंनि आफादफ्रा दिनै दुरबल खुनु मोनसे स्टेन्ड लानो हाया जोंनि समाजा दिनै दुरबल स्टेन्ड लानो हाया गोख्रों स्टेन्ड लानायसाय सोर बियो जोंहा समाजनि मोनसे माबा दङ आब्रु दं जोंहा समाजा बे आब्रुथिखौ लाखिनांगोन जोङो जोंनि हिनजावफोरजों जानला मोनला बेबहार खालामनाय जानला मोनला रायलायनाय जानला मोनला माने आसार दिन्थिनाय जों बेखौ खुनु सैज्य खालामनाङा जों बेखौ लायहोनो नाङा गोदो जों जेरै स्टेन्ड लानानै जों मावदों दाबो बे स्टेन्डखौ लाखिना सोर बिलाय अब्लानोथ' कन्ट्रल जागोन ना दिनै जोंनाबो मा जाखो जोंनाबो दिनै जोंनि आइजोफोरनावबो माखासे दाय दं दा जों बुंनांगोन आरोखि जोंनाबो ओरैबायदि आवसाव एखेबारे सोरजोंबा रायलायो माने बिराद फुर्तियाव गोसो हगारसारनानै रायलायनाय गोसो हगारसारनाय मोजां मोनलायनाय मबाइलजों जगाजग जालायनाय मबाइलजों गोसो थोलायनाय खारफालायनाय बे जागासिनो दं दिनै जों बेखौ समाजा नोजोर होनांगौ जोंनि माने इयुथ्सफ्राबो बेखौ नोजोर होनांगौ जाहाथे जोंनि आवसाव माने हिन्जावसाफ्राबो आवसाव जाहाथे जानो हाया नङाब्लाथ' एखे गाज्रि जागोन समाजा दा बिदि जाहाथे जानो मोना दा जोंनावबो माखासे दाय दं जोंनि आइजोफ्रा मानो बिदि एखे बाराद्राय आवसाव मालायजों मानो एखे माने बाराद्राय माबा जायो कनभिन्स जायो दा जों बेखौ जोंनि आफादफ्रा नोजोर होनांगौ आरो बेखौ जों कन्ट्रल खालामनांगौ आरो बेखौ कन्ट्रल खालामाबा जोङो समाजा बिशृंखल जागोन समाजा गाज्रि जागोन जोबगोन आरो समाजा बेनिखायनो दिनै नैबे जायनाखि घटना जाबाय चिराङाव दाखालि बे घटनायानो प्रथम नङा गोबां जाबाय चिराङावथ' आगोलाव आरोबाव नोङो बेयाव बर' हिन्जावफोरखौ बे बांगाल हौवाफ्रानो माने दैयाव दुगैनो थांनायखौ रेप खालामनानै बुथारनाय बेबो जाहैबाय गोबां घटना नै ओमफ्राय माबायाव राभा हिन्जावफोरखौ बै माबायाव फर्बजराव दिप्लाय दै सेराव रेप खालामनानै बुथारनाय बेबो जाबाय आरो नै सेरफांगुरियाव बिदिबो जाबाय सालाखाथि जाबाय माने ओरैबायदि मेरला जोंनि आइजोफोरखौ ओरैबायदि गोरलै मोनबाय जोंनि जायगायाव बे जोंनि रायजोआव बर'फोरनि रायजोआव जेराव जा 6 सिडुल BTC जा दङ जोंनि रायजोआवनो बाहेरा मानसिफ्रा फैनानै जोंखौ एथ' गोरलै अयथासार खालामनो हायो जोंनि आइजोफोरखौ लानानै खारनो हायो जोंनि आइजोफोरखौ हाबा लाहैनो हायो जिनाहारि खालामनो हायो आसरित साननो गोनां जाबाय दिनै जोंनि रायजोआवनो जोंनि बर' सेंग्राफोरखौबो गोसोबायदि मालाय जाथिया बाहेरानिफ्राय फैनानै बुथारनोबो हायो दिनै जोंनि रायजोआवनो दिनै जोंनि BTCनि अफिस दिनै माने हाग्रा बिफाननि अफिस रुनि खाथाबाथियाव सावग्लुंजोबनो हायो सिलाइ रोगानानै लांनो हायो होमब्लाबो जेबो एक्सन गैया जेबो खालामनो हाया होमब्ला जोंनि अफिसारा बहा दं फालाय जों बोरै थांनानै थानांगौ बिदिबालाय जोंनि सिकिउरिटिया बहा जोंनि निरापत्ता बहा साननो गोनां जाबाय दा दिनै बेनिखायनो जों दिनै BTC सरकारखौबो गोख्रों जानो लुबैयो गोख्रों जानांगौ आरो जोंनि आफादफ्राबो गोख्रों जानांगौ बे रोखोम जुदि दुरबल जाबाय थायोब्ला खिन्थु जाथिया जोबलांगोन थानाय नङा खिन्थु बिदिबा दा जोङो नैबे जायनाखि दा बे साथामखौ मोनबाय बेखौ गोख्रों साजा होनांगौ बेखौ जों दाबि खालामो आरो बिनि थाखाय एट्रसिटिस एक्टखौ एप्लाइ खालामनांगौ दा आसामाव खुनुदिन बे प्रिभेन्सन अफ माने SC ST एट्रसिटि एक्ट बेखौ बाहायाखै बेखौ बाहायहोनांगौ एखेबारे बाहायहोनांगौ ओमफ्राय बे माबायाथ' पक्स'आथ' जागोन दा बे एट्रसिटि एक्टआव बाहायजानांगौ बे ओमफ्राय जों मैयाबो थांबाय जोङो ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन जों ज' बे भिक्टिम न'खराव थांदों रायज्लायदों ओमफ्राय बे जायगानि मानसि माखासेफोर जों लोगो हमनानै बुंबोदों जे जानि केस रेजिस्टार जाबाय बे केसनि माबाखौ धाराखौ जों मोननांगौ जों हरदों कपि मोनसे जों बेखौ लानानै हाइकर्टआव थांगोन हाइकर्टआव केस होगोन आरो बेबायदिनो केस होनाय जोंहा एग्जाम्पल दं दा नै जोंना फरेस्वर ब्रह्ममोनहा ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननिफ्राय गोबां माने केस होबाय हाइकर्टआव केस होनानै कम्पेनसेसनबो मोनबाय बुरजा एमाउन्टनि मोनदों खिन्थु 15 लाख 16 लाख मोनदोंना सासेयाव 16 लाख गाहाम मोनदों आरोखि दा जोंनि बे क'क्राझाराव जानाखि केस जागोन दा कर्टआव चिरां कर्टआव जि केस जागोन बे केसआव 2 लाख 3 लाख मोनगोन आरोखि बेल' मोनगोन बुरजा होनाय नङा आरोखि दा जोंनो बे माबाखौ एट्रसिटिस एक्टआव जुदि होयोब्ला अब्ला बे मोजां मोनसे न्यायिक बिसार जागोन आरो जों कम्पेनसेसनखौ मोजां मोनगोन बेनिखायनो जों मैया बुंबोदों जे बे कपिखौ जोंनोबो हर माने जायनाखि FIR होबाय कपिखौ आरो जोंनो जुदि हराब्लाबो जाय मावदों माबानि बेंटलनि एबसुफ्रा जायखौ इनिसियेट खालामबाय बे भिक्टिम माने गथ'नि बिमाखौ लानानै केस होबाय दा बिसोर बेयावनो फोजोबनाङा जोंना ससेल' मावो आद्रा सभाजों मावसै जोब्बाय जोंनिया माने जों मावदों होननानै देखायनायनि थाखायल' मावनांगौ खिन्थु जोबजासिम मावा दा जों लुबैदों बे बेंटल माने आनसलिक एबसुआ जाहाथे बेखौ हाइकर्टसिम लाङो बिसोर नाङो बिसोरनो माने केसखौ माने माबा जोबजासिम बिसोर हाइकर्टआव नाजायो जों बेखौ खावलायो दा जों बयबो मावलायनांगौ खामानिखौ रानलायनानै दा जों खौसेथि मावनांगोन जोंल' मावगोन सोरबा मावगोन बेल' नङा जों मावनाय जोंल' जे मावनो हाजोबगोन गासैबो बे नङा बयबो दायथ' लानानै मावनांगौ दा फरायसा आफादाथ' बिराद बेस गोनां आफाद गिदिर आफाद बिसोर मावनो हायै बाथ्रा गैया दा बिसोर मावो जों बेखौ बिथांमोनखौ जों खावलायहरो बे
সেইদিনা ব্ৰিটিছ গভৰ্ণমেণ্ট আমাৰ আসাম চৰকাৰৰ কেবিনেট মন্ত্ৰীসকলৰ লগত আৰু CM ছাৰ নিজে আছিলে আমাৰ BTC চৰকাৰৰ লগত যিটো ৰিভিউ মিটিং এই ৰিভিউ মিটিঙত এটা মাইনট হৈ গ'ল ডিচিশ্যন হৈ গ'ল যে কোকৰাঝাৰতো জাপান লেংগুৱেজ লাৰ্ণিং চেণ্টাৰ খোলা হ'ব এইটো খুব ভাল ডিচিশ্যন আৰু জাপান লেংগুৱেজ যদি আমি শিকাব পাৰোঁ আমাৰ BTC অঞ্চলত তেতিয়াহ'লে জাপান বা চাইনা বা কোৰিয়াত বহুত স্ক'প পাব ইয়াৰ পিছত আমি ভাবিছোঁ কোৰিয়ান লেংগুৱেজ আৰু চাইনিজ লেংগুৱেজ এই দুটা লেংগুৱেজ যিটো লাৰ্ণিং চেণ্টাৰ সেইটো আমি আস্তে আস্তে কৰিম এইটো ডাঙৰ এটা আমাৰ কাৰণে BTC-বাসীৰ কাৰণে ভাল খবৰ আৰু সেইদিনা যিখিনি মিটিং হ'ল 100ত 90% পজিটিভ 10%টো অলপ আৰু আলোচনা কৰিব লগা কিছু আছে অৰ্থাৎ আমি যিখিনি এজেণ্ডা লৈ পেলাই BTC গভৰ্ণমেণ্টৰ পৰা প্ৰেজেণ্টেশ্যন দিছিল এই প্ৰেজেণ্টেশ্যনৰ ভিতৰত মানে 100ত 90% পজিটিভ হৈ গ'ল 10%টো আৰু আলোচনাৰ অলপ দৰকাৰ আছে সেইখিনি কথা আৰু আজি আমাৰ শুভংকিনী ঠাণ্ডাই আমাৰ বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া যিটো ডেথ এনিভাৰ্চাৰী এই ডেথ এনিভাৰ্চাৰীত সকলো দল সংগঠন আহি ইয়াত উপস্থিত হৈছে সকলোৱে সন্মান জনাবৰ কাৰণে আহিছে আৰু আমিও আজি ইয়াত উপস্থিত হ'বলৈ পাই খুব ভাল লাগিছে মুঠতে শুভংকিনী ঠাণ্ডাই বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম আমাৰ বড়ো সমাজত ডাঙৰ এটা কণ্ট্ৰিবিউশ্যন আছে BTC গঠনৰ ক্ষেত্ৰত আৰু আমি কৈছোঁ যে ফাৰ্ষ্ট মেডিয়েটৰ হিচাপে গভৰ্ণমেণ্ট অফ আছাম বা BLTৰ লগত যিটো আলোচনা ভাৰত চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰিবৰ কাৰণে ফাৰ্ষ্ট মেডিয়েটৰ হিচাপে ৰল লৈছিল আমাৰ বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া সেইটো কথা চবেই জানে আৰু যেতিয়া আলোচনা কৰি আছিল আমাক ছাজেষ্ট কৰি আছিল যে বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই আমাক ছাজেষ্ট কৰিছিল যে যদি চুক্তি হয় এই চুক্তিত বড়ো ভাষাটো এই চিডুলত সোমাব লাগে এই ডিমাণ্ডটো ৰাখিব লাগে বুলি আমাৰ বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই আমাক ছাজেষ্ট কৰিছে তো ইয়াৰ কাৰণে মই কৈছোঁ যে বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ যিটো কণ্ট্ৰিবিউশ্যন আমি কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰোঁ সেইখিনি কথা থেংক ইউ